खुलुमबाय लोगोफोर। दा आं नोंथांमोननो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि थांनानै थानाय समाव बाहायनाय मुवा बेसादफोरखौ आं नोंथांमोननो दाख्लिनि एबसुनि सेन्ट्रेल एबसुनि कनफारेन्सआव जानानै थांनायाव बाहाय माखासे देखायनाय दङ। नोंथांमोना नैबेहाय नायबानो जाबाय। दा बेवहाय नोंथांमोना बिथांनि गानग्रा जोमग्रा, बिथांनि गोथां समाव बाहायनाय सेन्देल, जुथा, बिनिफ्राय केमेरा, बैयो बेग, बैफोर थांनानै थानाय समाव बिथाङा बाहायनाय मुवा बेसाद, नै साथा, बेफोरो गासिबो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बाहायनायजोबमोन। बेवहाय हनै दाबा दङ, घरि दङ, नैबे गद्रेज। दा बेफोरो बिथांनि थांनानै थानाय समाव बाहायनाय जिफोराबो नै ड्रेसफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन। सेन्देल दङ, लंपेन्ट, टावेल, बेनिफ्राय नैबेहाय कट दङ, शार्ट दं, टाइ। नोंथांमोना बेवहाय उपेन्द्र नाथ ब्रह्मनि गानग्रा जोमग्राफोरखौहाय नायनो हागोन। जेरैहाय जोङो राष्ट्रपति भबनावहाय प्रेसिडेन्टफोरनिखौ बेफोरबायदि दोननाय थायो, थिग बेबायदिनो जोंबो दिनैहाय फार्स्ट टाइम दिनैसो आंबो नुफेरदों बे बुस्थुखौहाय। आगोलहाय देखायनायबो जाफेरखायाखैमोन खोमा। दा बेवहाय नै बिथांनि शार्ट दं, सुइटार दं, आर'नाइ, बै थफिबो दङ हनै, ओमफ्राय उल बायदिसिना गानग्रा जोमग्रा दङ बेवहाय। बिथांनि गोदोहाय फरायनाय लेखा बिजाबफ्रा नै दाबो दं बैयावहाय। नैबेहाय गोदोनि खाथा, ओमफ्राय बिथांनि बिजाबफोर बेफोरो दं। बैयो प्रेक्टिकेल कपिमोन, बियो ABSUनि प्रेक्टिकेल कपिमोन। बैयो नोंथांमोना जा नुदोंना, बैखौ नायहरबा नोंथांमोना फरायनो हागोन। बिथांनि रल नाम्बारबो दं। बिथाङा नै मा लेखा फरायोमोन, बिजाबफोर फरायोमोन, बेफोरखौ नायबानो जाबाय। एटमिक फिजिक्स, निउक्लियार फिजिक्स। बिथाङा नै एसामिसनिबो लेखा फरायोमोन, गंफा गांनैहाय जों नुनो मोनो। नै बेहाय बेफोरनो बेयो जाबाय बिथांनि थांनानै थानाय समाव बाहायनाय बिजाबफोर। नैबे फाइल दं, फाइलाव बिथांनि मा दं जोंथ' बेखौ मिथिला। नै रेजिस्टार कपि बायदि दङ, बे खाथामोन खोमा बे गोदोनि। ओमफ्राय नैबेहाय बिथांनि बिजाबफोर दङ, साइन्स माबा बिजाब, बेफोर नोंथांमोना नायबानो जाबाय। गोबां गुबुन गुबुन आयदानि सायाव बिजाबफोर दङ नै। आरो ओमफ्राय गाहायाव नै बेफोरो बिथांनि गोदो फरायबोनाय बिजाबफोर। दा बिथांनि पासपर्ट दङ, गोदोनि स्टेट बेंकनि पासबुक नै बेयो। बे जाबाय बिथांनि गोदोनि बाहायजानाय बिजाब, गानग्रा जोमग्रा गासैबो। सेन्देलबो दङ। ओमफ्राय नै बिथांनि गोदोनि निउक्लियार फिजिक्स, गोदो फरायबोनाय बिथांनि बिजाब। दा बेफोरनो आरोमा। गोजोन्थों लोगोफोर। दा बेखौहाय नोंथांमोना नायबानो जाबाय। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ थांनानै थानाय समावहाय माबायदि गानग्रा जोमग्रा, माबायदि लेखाफोरखौ गोदो फरायोमोन, बेफोरनो आरो नोंथाङा बै दहायनियाव मोजां नायबा बिथांनि हेन्ड राइटिंखौबो नुनो हागोन आरो। गोजोन्थों।